फरेस्ट रिजार्भआव सोरबाया जुदि इलिगेलि हाबोब्ला बेखौ मा बबे आयेनजों बबे माबाजों बेखौ उत्तर होनायनि माबा दं बेखौ आंनाव सानगोन दा आं बेखौनो बुंगोन जे सोरखौबा सिदायै गुलि गावनायनि सोरहाबा अधिकार दङ जुदि अधिकार दङब्ला अब्लालाय क'क्राझारनि डिसिआ मानो बे इन्सिडेन्टनि सायाव इनकुवारि बहायखो होमबाथ' इनकुवारि बहायनोनो नाङा मानसिखौ सिदायै गावबानो जायो नामा बहाय अधिकार मोनखो फरेस्ट डिपार्टमेन्टआ गुबुनफ्रा अधिकार मोनखो आरो आं नोंथांनि गेजेरजों आङो मोनसे खोथाखौ बुजिनो नाजादों जिथु सार्भिस प्रभाइडार बे सार्भिस प्रभाइडारनि जिथु वार्कारफोर बिथांमोना आर्म्स दांनो मोनो ना सिलाइ दांनो मोनो ना मोना बिदि मोनसे कड दं नामा सिलाइ दांनो मोननाय आरो दांनो मोनैनि माबोरै दांनो मोनखो बे सार्भिस प्रभाइडारा 8,000 थाखानि फरेस्ट प्रटेक्शन फर्सनि मानसिया माबोरै सिलाइ दांनानै माबोरै गावनो मोनखो जों बुङाखै जे सोरबा इलिगेलखौ सापर्ट खालामनांगौ सोरबा इलिगेल मानसिखौ जोङो माने माबा होनांगौ जों बुङाखै जों बुंदों जे मोनसे इन्सिडेन्ट जाबाय बे इन्सिडेन्टनि सायाव इनकुवारि रिपर्टखौ मोनोब्ला मोजांमोन आरो आङो सन्मान सहकारे स्पिकारनि गेजेरजों बे रिपर्टखौ थाबैनो बिहरनानै जोंनो बयनोबो होयोब्ला मोजां आं बेखौसो बुंदों आरो बेहाय आंखौ माने मिसगाइड खालामो आरो नोंथांनावनो नोंथांनि गेजेरनिफ्राय आं मोनसे क्लियार जानो लुबैबाय जे सिएसपिनि हाइकर्ट केस जायफोर सिएसपि मेम्बार चेयारमेन बिथांमोना केस होदों इट इज इन्डिभिजुअल इट इज नट रिलेटेड विथ द बीटीसी गवर्नमेंट इट इज नट रिलेटेड विथ द बीपीएफ पार्टी बीपीएफ पार्टीनि माबा रिजल्युसन लानानै होदों नामा बे हाइकर्ट केसखौलाय निरेन्द्राया बीपीएफनि सिडब्लिउसि मेम्बार जानो हागौ on advice of BPF political party he has got lots of cash with the PIL बिथाङा केस होदों it is individual rights बिथांनि व्यक्तिगत अधिकार बियो आरो बे अधिकारखौ लानानै बिथाङा जेनेबा CSP खौ डिसल्भ खालामो মানে স্পিকার স্যার নেক্সট কোয়েশ্চন আইবা স্যার বহুত ডাঙৰ এটা হেনা আছে এইটো আৰু পুৰানা হৈ গ'ল এইটোৰ ওপৰত আমাৰ ইয়ে কামৰীয়া জবাব দিছে আৰু এটা সম্পূৰ্ণ আছে itu ada ini pun lah. Bukan bisa ya, tapi bisa gimana pun bisa. Orang Rusia gumulnya mana? Sport dah mana? Besar, karena gumulnya belakang ke. Ada gumulnya apa? Gumulnya sebenarnya tentang kita pun bisa sering itu lah. Tentang gumulnya kita pun. Tapi CSB itu case. Case tu hal nilai naik kolej di sini. Kalau CSB member kolej, chairman kolej di sini. It is confirmed with the CSB committee. That BTC government no lot no hai. BTC government ne ya affidavit diya na hai. BTC government ne jo resolution adopt kore diya na hai. Bohi kala eto kiba ka diya na hai. Are eto BPF রাজনীতি করে পুরো একটা মিটিং এসে বুমুনানে আমাদের এই ऐसे देखो तो माने खिंदे बर'नि गिबिसिन आबुं बर' सावथुन आलायारन सावथुनखौ नायनो हांखुर जानानै थानाय रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां आनिसिनाव गावबा गावनि आंलाय आंनिसो सानदोंमोन आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना रायजो राजाफोरनि खाबुनि थाखाय क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै गोदान बोसोर 2024 इं मायथाइनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव बड'सा फिल्म प्रडाक्शना आलायारन सावथुनखौ बाङाय बेसेनाव रायजो राजाफोरनो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों दोंसे मेथाइ
जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव सिगाङाव लानाय बेसेननिख्रुइ गोबां खमसिन बेसेनाव आलायारन सावथुनखौ लांनानै रायजो राजाफोरनो दिन्थिनो हागोन। सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना। उनजेनि खैसाराव नोंथाङा गासनबाय, नोंथाङा गावनि खाफालखौ जाबाय। हाखौ लामारनो नाजायोब्ला बाथ्राया गाहाम जानाय नङालै। बेनिखायनो दासिमबो जुदि नोंथांमोनहा आलायारन सावथुनखौ नुवाखैब्ला थाबैनो जगाजग खालामदो आरो बाङाय बेसेनावनो लांनानै आलायारन सावथुनखौ नायनो गोसो जानानै थानाय रायजो राजाफोरनो दिन्थिहैदो। नों खालि आंनो 500 रांल' हर, हाया फाक्का। नोंथांमोना आलायारन सावथुनखौ सिगांनि बेसेननिफ्राय गोबां खमसिन बेसेनाव लांनो थाखाय 8453766183 9678616741 आरो 7896298145 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो।